시간이 खुलुमबाय लोगोफोर वेलकाम टू माय न्यू ब्लग जों दिनै दुहु फिल्मनि माखासे BTS देखायनो नाजागोन नै दा बेवहाय मोनसे शुट लागासिनो दङ सोलिगासिनो दङ ओमफ्राय दा शुटखौहाय बैनिया दिनैनि ब्लगखौ लाबाय थागोन आरोना आं सोलाबनाय नङा दिनै ब्लग लानो एबार आंनि फालासै रायजोफोर दा आंनि मेकआप लागासिनो दङ आरोना शुटआ बेवहाय जानाय नङा आरोना एसे बेलेग गोजानावसो जागोन दिनैनि ब्लगआ बारा गोलाव जानाय नङा बारा लानाय जानाय नङा आरोना दिनै बेस्थ' थागोन आंबो बिराद So dayo एसे मेकआप सेकआप खालामदों ओमफ्राय दायो ओंखारबाय जों गोदान लकेसनाव थांनो ओरै नै इथिं आर्टिस्टफ्रा दंजोबखायो मेकआप मेनबो फैदों इथिं केमेरामेन बा जोंना ओरै विलेनफोर ओमफ्राय सार दा बहा बेसे गोजान दा जोङो बे दुमनि बागानाव थांगोन औ बेयाव मोनसे शट दं औ बे गारिनि शट बे उन्दै गथ'साखौ आं दोनहरगोन आरो औ खिन्थु मा दोनहरफ्लांगोना गुन्दाफोरासो लाना थांगोन औ बिदि मोनसे जाथाय आरो औ अब्ला बे सिनखौ लानो दायो ओंखारलांसै जों दुमनि बाजार बियो गाइस बाक्सानि ओमफ्राय बेयाव दा सफैबाय जों ओमफ्राय बिथिंहाय नै ओमफ्राय मानसि नेबावदों सानैसो दंबावो बिथिं स्क्रिप्ट बुजायगासिनो डायलगफोरखौ गाइस स' दायो मोनसे जायगायाव जोङो शुट खालामना फैखांबाय ओमफ्राय ओरैहाय नायनो हायो दसे एसे बिथिं फैदों आरोना एसे ब्रेक लाफैदों बरिया ओरै साहा बागान दं बिराद बरिया मा मोनलाय बेयो दुमनि माबा सखानिफ्राय एसे ओरै खाथियावनो आरो दायो जोबथ'बाय दा न'आव फारसे थांफिनगासिनो दं आरोना जोङो जायगा गैया बिदि जिरायनो नांदों आरोना लोगोफोर next morning हेल' गुड मर्निं लोगोफोर नै जोङो दायो दा शटिंआव थांनो नागिरबावबाय ओंखारबाय गारि गंनै रायजोफोर नै जोङो दा गोदान लकेसनाव सफैबाय बेयो जाहैबाय हिर'नि न' ओमफ्राय बे हिर'नि न'आवहायनो माखासे बेखौ लानाय जागोन आरोना शुट बाबु बेयो माने सानसावनो दान्स मारिदों सिगारेट सोबनाय दं माने बेसो सानसावनो दान्स मारिगासिनो आरोना एकगलि दुइ दाखुआबो एकदमबारे फैगासिनो दङ नै बे एकदमबारे नै दाखुआ बेयावनो दङ दाखुआ एक्सुवेलि सिगारेट सोबा होनदों दाखुआ बेखौ फैगासिनो दाखुआ many hours later लोगोफोर दिनैनि भिडिअआ बावनो जोबथ'बाय आरोना जोङो समाप्त खालामबाय आरो बाय बाय टाटा टाटा बाय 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 बाय